आरोबाव BPF दलनि गेदेर खहा भैरबकुंड बियाबाव UPPL दलनि जयनिं हाबाफारि बे समाव BTC बिसायख'थिनि दुंहाव बारा बारगासिनो दं BPF नि बेजाथिनि फारिलाइ ओंखारनायनि उनावनो 39 नं भैरबकुंड बियाबाव BPF दलनि खहा नांगौ थांनाय मैया मोनाबिलि समाव BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चंद्र बसुमतारीनि नुजाथिनायाव BPF दलनि दैदेनगिरि हनफा मुर्मुजों लोगोसे गोबां मावथि सोद्रोमाफ्रा UPPL दलाव जयेन जादों मख'नो गोनांदि बावैसो सान सिगांसो BPF दलआ मोननैजिनै बियाबनि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावदोंमोन अब्लाबो BPF नि बिजाथिनि फारिलाइ ओंखारखांनायनि उनावबो 39 नं भैरबकुंड बियाबाव BPF नि दैदेनगिरि हनफा मुर्मुजों लोगोसे गोबां मावथि सोद्रोमाफ्रा BPF नागारनानै UPPL दलाव जयेन जानायखौ नुनो मोनदों थांनाय मैयानि मोनाबिलि समाव BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चंद्र बसुमतारीनि नुजाथिनायाव 39 नं भैरबकुंड बियाबाव BPF नि दैदेनगिरि हनफा मुर्मुजों लोगोसे गासै 45 निबो बांसिन BPF नि मावथिफोरा BPF नागारनानै UPPL दलाव जयेन जादों टिबिटला गामिनि रायजो राजा लोगोसे खाथि खाला थानाय गामिनिफ्रायबो 40 सुबुङा UPPL जुगदान खालामबाय बिथांमोना गुबुन गुबुन पार्टिनि सापर्टार आरो बिबानगिरिमोन दिनै बिथांमोना नुबाय जे BPF आरो गुबुन पार्टिफ्राव थानानै जेबो भबिष्यत गैलिया जेबो आसा गैलिया मानोना बिथांमोना बेखौनो रोखा नुदों जे UPPL सरकार दागोन दा जाय पार्टिया सरकार दागोन बेजों थायालाबानो गुबुन सरकारनिफ्राय गोजानाव थानाय पार्टिजों थांनानै थायोबा जोंहा जेबो भबिष्यत गैया बेखौ सानखांना होननानै दिनै बिथांमोना UPPL जुगदान खालामबाय जों बिनिखाय बे UPPL नि लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथांमोनखौ बरायदों जों बिथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे UPPL नि जिथु प्रिन्सिपाल आरो आदर्श बेखौ नाजावनानै बेनि मथे बिथांमोना सोलिगोन आरो UPPL नि जिखिनि थाखानाय मावथि बिथांमोनजों लोगोसे खामानि मावगोन जों थांनाय बोसोरबो जिखिनि सरकार सालायबाय आरो बे समाव जों रायजो राजाफोरनि थाखाय जिखिनि खामानि मावबाय बेखौ नुनानै बिथांमोना गोजोननाय मोनदों आरो जों बिथांमोनखौ लाफानानै आरोबाव रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन जोंहा भैरबकुंड समाजाव गोबां जेंना दासिमबो दंबावो बेखिनिखौ बोस्रांनांगोन आरो बेखिनिखौ बोस्रांनो थाखाय जों सरकाराव फैनांगोन आरो बे सरकाराव फैनोब्ला लोब लोब रायजोफ्रा जोंखौ मदद खालामनांगोन कारण गणतन्त्र रावबो दैदेनगिरिया आं सरकार दागोन होननानै दाबि खालामनानै दानो हाया सरकार दानाय दायिया रायजो राजाफोरनि मदद हेफाजाबनि सायावसो दिनै जोंनि UPPLआव लैहोर लैहोर गुबुन पार्टिनिफ्राय फैनानै जुगदान खालामनायनि ओंथियानो जाबाय जोंनि गोहोआ बारासिन रानाय गोख्रों जानाय आरो गोख्रों जानायनि गेजेरजोंनो जों फैगौ बिसायख'थि देरहानाय आरो देरहानायनि गेजेरजों जों सरकार दानो हानाय बेबायदि मोनसे पजिसन जोंहा फैबाय बेनिखाय जों स्पेसियेलि पार्टिनि चिफ हिसाबै आरो लोगोसे सरकारनि चिफ हिसाबै माने प्रमद बर' बिथांखौ साबायखर होयो जे बिथाङा जिखिनि पलिसिजों खामानि मावदों बे पलिसिया गासैबो रायजो राजाफोरखौनो गासैबो हारिनि सुबुंफोरखौबो मोनसे मावगोन UPPL नि प्रति माबानानै UPPL जुगदान खालामनो थाखाय बिथांमोनखौ गोसोआव थुलुंगा होदों जों आसा खालामदों फैगौ समावबो रायजो राजाफ्रा जोंखौनो मदद खालामगोन आरो थांनाय बाराव जिखिनि मदद खालामबाय बिथांमोनखौ बिनि थाखायनो साबायखर होदों लोगोसे फैगौ समावबो जोंखौनो मदद खालामगोन होननानै बोरसा खालामनाय बिथांमोनखौ जों खावलायदों आरो जों सरकार दानो खाबु मोनोब्ला आथिखालाव जिखिनि खामानि दं बेनिखाय आरो बांसिन खामानि मावनो जों नाजालांबाय थागोन कारण जोंनि थांखियानो जाबाय रायजो राजानि जेंनाखौ बोस्रांनानै जोंनि समाज जोंनि ओनसोलखौ जौगाखांनाय बे खामानिखौ मावफुंनाय बेनो जाबाय जोंनि थांखि